मोनसे माबा रायलायनो हायो जेनेबा दु नानि दु जेनेबा बेबायदि मोनसे गोदोनिखौ स्टार्ट खालामनो हायो गेलेनाय ओमफ्राय अबयस्लि जाय जायनाव गेदेरफोर जा गेलेया बिसोरो जेनेबा खनायाव एसे डेक'रेटिभ दोननो हायो बे खोथा हिसाबै माब्लाबाबो बर' हारियाव नुफेरै जांख्ला स्टुडिअ'नि समायना रमायना बर' हारिनि आर'नाइ दख'ना गामसानि फुथुला बानायनाय नुनो मोन्दों। क'क्राझारनि देबोरगावआव थानाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव दासान्दि सोलिबाय थानाय बड'लेण्ड इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेलाव गोबां रोंगौथिनि नुथायफोरखौ नुनो मोन्दों। बेनि गेजेराव जांख्ला स्टुडिअ'आ बर'नि गाननाय जोमनाय जि जोम गामसा जि एबा दख'नाजों फुथुला बानायनायखौ सोमोनांथावै नुनो मोन्दों आरो बे सोरजिथाया बयखौबो गोसो मुहिहोदों। बेनिनो बागै बानायगिरि जांख्ला स्टुडिअ'आ मा फोरमायदों फैनायनि जोंनियाव जोंनि हालामाव जोंनि जेरै एथबां दङ जोंनि बिमा बिफा गोदोनिफ्रायनो जेनेबा हारि सिबिनाय बेखौ नुबोदों आं बुहुत मानसिफोर थैबोनाय मानाय दा ओमफ्राय जोंनि गथ'फोरनाव माखासे बुस्थुफ्रा बे गोमालांदों होननानै मानसिफ्रा बुङो ओरै मानो होनबा दा नुनो मोनगोन कि गथ'फ्रा दाना डरेमन सिनचेन स्पाइडारमेन बर' कालचार मालायनि कालचारनिफ्राय लाबोनाय जेनेबा टयसफोरजोंसो गेलेयो आं मावनो सानबायखि जुदि जोंनो उन्दैनिफ्रायनो मिथियोब्ला जोहोलाव दैमालुआ सोर सिखोना जोहोलावआ सोर जेनेबा थेंफाख्रिया सोर जेनेबा ओमफ्राय मोनसे आगरा मा आगर बियो होमबाथाय जों कालचारेलि एसे जेनेबा कानेक्टेड जागोन ओमफ्राय जोंनि साननाय हनायफोराबो बेबायदिनो एसे सेप जालांगोन आरो माने एभ्रि टाइम जोङो जेनेबा सोरबा बायदि जायोना जेनेबा एसे मुगैनाय फैयो मानो होनबा डेभेलपमेन्ट गैया ओमफ्राय जोंनियाव माखासे बुस्थुफोरखौ लानानै ओमफ्राय बेफोरखौ साननानैनो आरो जेनेबा मोनसे कन्ट्रिबिउसन ओमफ्राय एट द सेम टाइम मोनसे कन्ट्रिबिउसनाव मोनसे सास्टेनेबल मडेल लाबोनो हागोन नामा सास्टेनेबल मडेल होनोब्ला जेनेबा जाय होनबा मावफायो दा जोंनियाव जोङो आनएमप्लयमेन्टखौबो एसे टेकेल खालामनो नाजादों जेनेबा जोंनाव दा दर्जि सानै मावफायो बिसोरो लकडाउनाव बिराद गिदिर एफेक्ट जादों ओमफ्राय माखासे एम ए पास जानाय एम बि ए नङा एम ए पास जानाय सानैसो गथ'फोर दङ बिसोरबो जोंजों मावफायो बिसोरबो जेनेबा बेफोरखौ आरो बानायनो थाखाय जेनेबा दानाय लुनायफोरखौ जाय बावलांदोंमोन बिसोरबो जेनेबा सोलोंनो लुगैफिननाय इन्ट्रेस्ट जानाय बेखौ नुनानै बानायनाय जादों आरो प्रडाक्सन मार्केटिंआ एक्सुवेलि जोङो थार्ड सेल मैयानि सिगां जों मोनसे अफिसियेलि सेल खालामदों जोङो दासिमबो सेल खालामाखैनो होनजायोमोन मानो होनबा जों स्टुडिअ'आव गासिखौबो मोनसे डिजाइन प्रसेसजों फिगार आउटसो खालामगासिनो दंमोन माबायदि मेगन होबा माबायदि मोजां नुगोन माबायदि आगर होबा मिसमेट्च जागोन ना जाया कालारफोरा बेफोरखौसो मोनसे वार्कशप बायदि जेनेबा जोङो ज' मावगासिनो दंमोन आरो जोंनि टिम हिसाबै जों स्टार्ट खालामनाया आंनाथ' साननाया मावनो गोसो बिराद आवगायनिफ्रायनो दंखायोमोन ओमफ्राय दा आङो एक्सुवेलि गुजरातआव थायोमोन आं गुजरातआव 10 बोसोर थाहैदों ओमफ्राय सानबायखि आरो गुजरातआव बहुत थायो सोरबा मानसिया जेनेबा खामानि मावनो थाहैयो जेनेबा फेक्ट'रियाव ओमफ्राय सोरबा बायदिया जेनेबा फरायनो थाहैयो आं फरायनो थाहैदोंमोन जेनेबा ओमफ्राय खिन्थु थांनाया बेनो एखे मोनसे जेनेबा जौगानायनि थाखाय थांनायमोन आरोना बिदि नङाखि जेनेबा फेक्ट'रियाव थांनाय मानसिया जौगानो थाखाय थांनाय नङा बिदिनो बेयाव फैफिननानै मावफिननाय आदा सोंनाय बायदि आंनि स्टार्ट जानाया 2 बोसोर जाबाय ओमफ्राय 2 बोसोर जानायाव दा 2 बोसोरथ' नङा एक्सुवेलि 1 year 2 months 3 months बिदिसो आरो जुदि एकदम प्रसेसखौ नायोब्ला ओमफ्राय एक्चुअल स्टार्ट जानाया दाखालि नभेम्बर 2022 नि नभेम्बरनिफ्राय जागाय जानाय जोंनि जेसेबां टिम दङ जों रावबो ट्रेनिं लायाखै आंबो डिजाइनाव भिजुअल कमिउनिकेसन डिजाइनसो आं एनिमेसन फिल्म डिजाइन खालामो ओमफ्राय खिन्थु बिदि टयस ओरैनो जोङो जोंनि प्रजेक्टआव माबाजों क्लेजों बानायदों खिन्थु बिदि जिजों मावफेराखै टेक्सटाइलजों आंबो मावफेराखै बे प्रजेक्टआ पियरलि आउट अफ नेसेसिटि माने नांगौथियावसो जन्म जानाय बेयो नङाबा बे प्रजेक्टखौ रावबो मावाखैमोन नोंथांमोन बेबायदि बानायनायखौ रावबो नुथ'वाखैमोन औ ओमफ्राय दा जों बे पर्टेलनि गेजेरजों नुनो मोनसिगोन औ दा गोबां मानसिफ्रा नुनानै बेबायदि बायनो लुबैगोन बेबायदि बायनो लुबैनायखौ माबा मोनसे राहायै फाननायनि अनलाइन सिस्टेमाव फाननायनि माबा राहा दं नामा जोंना मोनसे वेबसाइट दङ जांख्ला स्टुडिअ होननाय www.jankla-studio.com ओमफ्राय माखासे फेसबुक इन्सटाग्राम जेनेबा जांख्ला ZAN जि लिराखै जोङो लिरनायाव एसे खस्थ' जायो नालाय आरो बाहेरनि मानसिफोरजोंबो अबावबा मानसिफोरा प्रनाउन्सिएसन हाया नालाय ZANKLA जांख्ला होनो आरो जांख्ला स्टुडिअ STUDIO स्टुडिअ बेखौ इन्सटाग्रामाव मोनगोन इन्सटाग्रामाव मेसेज खालामहरनो हागोन ओमफ्राय फेसबुकफोरावबो हरनो हागोन ओमफ्राय सहायबा बिराद मोजां मानसिफोरा फिडबेकबो होनो हागोन ओमफ्राय जोङो माखासे बुस्थुबो दङ जाय गथ'फोरा जायनाव फैसा गैया जाय जेनेबा लुगैयो फुथुलाखौ जोङो बिसोरनो मोनसे कम्पिटिसनबो होदों बे कम्पिटिसना जुदि बिसोरो कालचारेलि पएम नङाबा मोनसे डान्स नङाबा माबा मोनसे आइडिया जेराव ससाइटिखौ डेभेलप खालामनो हागोन बिसोर जोंनो खोन्थाहरनो हायोबा जों बिसोरनो फुथुलाखौ फ्रि होगोन बेबायदि आरो होमबाथाय
बे जेनेबा बांसिन जेनेबा उन्दै उनला गथ'फोरनि थाखाय ओमफ्राय गिदिरफ्रा पार्टिसिपेट खालामनो हागोन नो डाउट दा जों बेहाय नुनो मोनदों गोबां रोखोमनि हौवासा हिनजावसा दाउ सिखिरि दा मा जिनिसनि डिजाइनजों मा फुथुलाखौ बानायनाय जायो अनगायै बानायबावो नामा थारमाने बिनि अनगायै जोङो माखासे दङ बिराद बुरजा प्रडाक्ट जोंना लाइनाव दङ जोङो दा बहुत बुस्थुखौ रिभिल खालामनो हायाखै मानो होनबा जोङो दा मोनसे बुस्थुआव स्ट्रागल खालामगासिनो दङ माने जोंना दख'ना दानाय माबाफोरा गुबै आगरफोरा बेखौ जोङो जेनेबा फिसा फिसा आगर जाय थायोना बे आगरखौ जों मोनाखै आगर गिदिर गिदिर गोजा मालायनिफ्राय लाबोनाय बायदिबो ओमफ्राय बानायगासिनो दङ जों माखासे जेनेबा मोनसे कमिक बुकबो जागोन बेनि सायाव जेनेबा हमना ला नैबे जेनेबा हमना ला बिनि नामा आब' समायना एगजाम्पल आब' समायनानि बारै एसे काहानि थागोन आब' समायनायाबो लाजि गुसु खिन्थु बियो सिथ्लाखौ बिराद मोजां सिबो बिबारखौ बिराद मोजां गायो आलासिखौ बिराद मोजां बरायो अनला ओंख्रिखौ बिराद मोजां संनो रोङो खिन्थु नाखौ बे मोजाङै बारा देनो रोङा मानो होनबा लाजि गुसुखाय बेबायदि आरो बिदि मोनसे सल'बो थागोन आरो बिनि सायाव ओमफ्राय बेथ' जेनेबा नर्मेल केरेक्टारजों ओमफ्राय बैसागु फैबाथाय बिराद खुलाय मोसायो बेबायदि मोनसे केरेक्टार रिप्रेजेन्ट खालामगोन एट दा सेम टाइम जोंनाव जेनेबा नैबेयाव जोंना बर' सेंग्रा मोनसे थानाय ओमफ्राय माखासे जेनेबा जोहोलाव दैमालु नङाबा सिख्ला जोहोलाव बिसोरनि सायावबो माखासे केरेक्टार ओमफ्राय बेजों जेनेबा आर्मार माखासे सिखाबो औवानि सिखा बानायनाय ओमफ्राय जेखाइ बिदि माबा बानायनानै हेबना होगोन आरो बेफोरनि थाखाय जोङो जेनेबा सोरबाफोर बायदिया थै गरम जाय बिदि फिसा फिसा बानायनो गोसो दङ बिसोरबो जों पार्टिसिपेट खालामनो हागोन कलाबरेसन खालामनो थाखाय जों बिराद रेडि फिउचार प्लेनिं माबायदि खालामनो फिउचार प्लेनिङा जों बेखौ जुदि माबाफोर सिट फान्डिंफोर मोनोब्ला जोङो बेखौ एसे स्केल काप खालामगोन जेनेबा जोंना माखासे जेनेबा फुन सोनायाव बिराद टाइम थाङो जों गासिबो आखाइजों बानायजोबो जों जेनेबा बे बुस्थुखौ जेनेबा जास्ट जेराव जायखौ होनो जेनेबा डंकि वार्क जेखौ होनो बेफोरखौ क्रिएटिभ वार्क नङिखौ जोङो जेनेबा मेसिनारिजों खालामनो हायोब्ला मा खुन सोनायावथ' जेनेबा नोंना जेबो मेलेम नाङाना जेनेबा नायनांगौल'सो खिन्थु जेब्ला नों सुथाबनाय मानाय बिदियाव एसे खर' बाहायनांगौ बेफोरनि थाखाय जेनेबा डेभेलपमेन्ट माबायदि बेसेनफोराव मोननाय जायो सरि प्राइसआ दा कम्पेरेटिभलि जोंनि माबा लकेल हिसाबै एसे मानसिफ्रा होननाय बायदियाव एसे दामखौ जोनाय मोनदों होनदों आरो खिन्थु लासैनो दामा खमायगोन जेनेबा हमना ला नैबेफोरखौ दाउ फिसाफोरखौ जोङो ना बेखौ जेनेबा जोङो 600 ओमफ्राय लासैनो जेनेबा जों बेखौ 300 नङाबा 200 लाबोनो नाजादों ओमफ्राय सिखिरिखौ जों जेब्ला बानायजेनबाथाय जोङो 500 गाहामाव फानदोंमोन दा मालाबा जोङो 400 400 मैया 400आव फानदोंमोन आरो दिनै 300आव फानलायबाय बानायनायजों जेनेबा जोङो मैयाथ' नङा जेनेबा साननै सानथामनि सिगांखौ होनदों आरो मानो होनबा बे बानायनायनि टेकनिकखौबो जों बांसिन रोंलांगासिनो दङ मानसिफ्राबो बांसिन इनभल्भ जागासिनो दङ आरो डिमान्ड जेसेबां थायो साप्लाइआ इजि जागोन बेखौ सानो आरो जोङो मानसिफोरा मा खालामदों बायनायाव जोंना बांसिन सिखिरिखौ बांसिन बायदों ओमफ्राय जाय एसे माबानाय कालचाराव इन्ट्रेस्ट दङ बिसोरो बेखौ जरा बुहुत बायदों ओमफ्राय उपेन्द्रनाथनावबो उपेन्द्रनाथनि माबायाव केरेक्टारबो मानसिफ्रा बिराद इन्ट्रेस्ट दङ ओमफ्राय जोंनि दर्जिफ्रा जेरै बेखौ आं दहाय होनदोंमोन ना मोनसे प्रजेक्ट बायदि बेखौ जेनेबा बिसोरो मालाबा कट सुफेराखैमोन आरो बिसोरनि थाखाय मोनसे लार्निं माबायदि कट सुनांगौ ओमफ्राय दा कट बानायगासिनो दङ ओमफ्राय मेगन बानायनाय खुगा बानायनायफोरखौ सोलोंगासिनो दङ बिराद नै प्रसेस डेभेलपिं प्रसेस आरो गथ'फोरनि गेलेनो थाखाय नाथाय बेखौ जों नुनायाव मोनसे न'खरफ्राव जानाय बायदिबो नुदों आरो एक्जेक्टलि बेखौ गथ'फ्रा मानो गेलेनो हायो होनोब्ला बे नोङो बेखौ जेरैबो नों खालामनो हायो मोनसे ओमफ्राय बेयाव जेनेबा ड्रेसखौ सोलायनो हायो खानायखौ जेनेबा खाननो हायो ओमफ्राय जेनेबा बेजों मोनसे माबा रायलायनो हायो जेनेबा दु नानि दु जेनेबा बेबायदि मोनसे गोदोनिखौ स्टार्ट खालामनो हायो गेलेनाय ओमफ्राय अबयस्लि जायनाव गेदेरफोर जाय गेलेया बिसोरो जेनेबा खनायाव एसे डेक'रेटिभ दोननो हायो बे खोथा हिसाबै थेंक इउ